Good morning. Nelson मा खबर? एनएस नार्जारि हेल' हाय मा खबर? सिखारबायना सिखाराखैलै नोंसोरो? मोजाङानो हेभ ए ग्रेट डे। साहा लोंगासिनो मोजां दे। आंथ' सिखाराखैयानो दाबो। एनएस नार्जारियालाय साउन्डआ मोजां फैदोंना आंनिया? साउन्ड नेट कुवालिटिफोरा मोजाङैनो दंना? साउन्ड थाङाखै? सिखारबाय साउन्ड थाङाखैबा मारै खोनाखो? मा साउन्ड थाङाखैलै? खम साउन्डआ खम आं लासै लासै बुंदों ना माने। आं सिखाराखैयानो बिसिनायावसो दं। लाइक दान थेंक इउ दे लाइक होनायनि थाखाय। नेरसोनदो एनएसदो सापर्ट दंलायना गैलाया सापर्ट होना लालाय। ओंखामफोर जाबाय नामा? र'दै दा फैफिनगोन आं दे जेबो नङा थेंक इउ। गैया खोमा ब्लु नांगौ नामा? ब्लु नांगौबा खोन्थाहर। गुड मर्निं आदा गुड मर्निं। आं सिखाराखैयानो आरो बे आदाया सिखारबाय नामा? लाइक दान थेंक इउ आदा थेंक इउ गोसो गोरबोनिफ्राय। गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ। दसे फैबाय थेंक इउ। डिउटि जइन जानो जायाखै नामा आर बे आदानिया? खैथायाव जइन जायो डिउटिखौ? आरो बे आदाया डिउटिखौ खैथायाव जइन जायो खनसे खोन्थाहरलाय। उन्दुदोसो नामा फंबाय? आं उन्दुनानै दङ उथियाखै सिखाराखै। डिउटि गैया दिनै मोजाङानो होमबा। मा हायनि नों? आं बाक्सानि। बाक्सा मसलपुर सिनायो नामा एसेना? एमडिएम इउटुबार हेल' ब्र गुड मर्निं लाइक दान ल' होबाय दै थेंक इउ। गोजोननाय थाबाय ब्रादारनिसिम। एनएस नोंसोर अबेनि एनएसआ?
दिनै बोथोरानो दोमैलु लुलैना एनेसआ लोगो गैयाबा लोगो खालामहरदो दे एनेस लोगो गैयाबा लोगो खालामदो थुजायाखैलै माबायानो ब्लु होनो हायाखै मानोबा दिनै फ्रि दं नामा फंबाय फ्रि गैया आंहा फ्रि गैया आंहा माबाबो दंमोन दिनै मा होनो कनस्टेबोलनि माबानाय थांनाय जायासै आंनिया माबाया भुल जानानै मा होनो अनलाइना गोरोन्थि जादों मोनसे ड्राइभिं लार्नार लाइसेन्सआ रेन्स जानो होजायाखै मानोबा नोंनियाव थुजायाखै दासो जाबाय जाबाय दे रेन्स हरबाय आं जाबायना जाबाय दे जाबाय गुसु नङा ओरैनो बोथोरा दोमैलु जाना दङ आरो गुसु मोनाखै होमबाबो कम्बल सिङाव हाबसोना दोङो आरो माने नोंसोरनालाय गुसुथार जादों नामा गुसुथार नामा आंखौ एल'ग्रा सार होनलायदों सिख्लाफ्रा बारा गुसु नङा फंबाय मिडियाम फंबाय मोजाङानो होमबाबो कम्बल जोमजायो आरो नै जोंना एरा फैदों हेल' गुड मर्निं yes long time I cannot speak English language that's something I know now I'm fine and you हरबाय दे आरबि न' हरबाय दे आरबिनो हरबायनो एरा तामसाक सालामत तामसाक हट एरा तु बेग हर नोंबो आरबिया दा नै एनएसनो बेग हरनांगोन आरबि MLSO मिनिं आरबिया दासो रायलायनो रोंलै जोंना फिलिपिन्सनि Really?
Thank you, thank you. I'm also. आरबि हरदो आंबो हरबाय नोंखौ फुल वाट्स हरबाय आं नोंबो हरदो आरबिया दा नै माबा एनएस फंबायनो हरदो फंबाय जागोन ना आदा जागोन मिथिला सापर्ट हरनांगौनो एनएस हरबाय फंबाय हरबायनो एनएसनि इयार्सआ बेसेबां जाखो खनसे खोन्थाहर होमबानिया मिथिगोन रुनु नार्जारि फैदों जोंहा हाय हेल' गुड मर्निं लाइक डान थेंक इउ Era, please come. Let's friend. Era. Two, please. Thumbs up. 23 brothers. Mana? फंबायखौनो होननिसै आं थेंक इउ आरबिया एनएस फैदो लोगो जानोसै एनएस नै जोंहा रुनुबो फैदों रुनुखौ लोगो खालामना लादो सासे बिदिनो फुल वाट्स खालामनानै माबा खालामदो खिन्थु मा होनो लोगो खालाम साबसक्राइब खालाम कमेन्ट खालाम फुल वाट्स खालामनानै लास्टावसो माबा खालामनांगौ मा कमेन्ट खालामनांगौ लास्टाव थुtti इंलिश स्पिकिं दे नों हरग्रोदो रुनु हरग्रोदो जेबो नङा एनेस नों थांनानै नोंबो हैग्रोनो हागोन जेबो नङा एरा नेक्स्ट इयार आई एम कमिं इउर मनिला आरबि Alhamdulillah dikit kasa iking sabi mo tu tamsak to मा बुंखो आं हमना मोनालै खोरोम रामसियारि फैदों जोंहा हेल' एनएस हरबाय आं रुनुआ हरबायनो एनएसखौ एरा मस्ट वेलकाम आरबि सेड एरा मस्ट वेलकाम आरबि डन connected era should be done connected era to thanks to Otto उन्दुना दं नामा आं सिखाराखै दाबो सिखारथ'वाखै लिभ कमेन्ट आरबिनो नोंसोरलाय सिखारजोब्बाय नामा गासिबो रुनुआबो थांबाय नामा फुल भिडिअ नाय एनएस फुल भिडिअ नायनांगोन एनएस फुल भिडिअ नायनानै लास्टावसो कमेन्ट खालामना दोननांगौ दे होमबासो कमेन्टआबो थायो साबसक्राइबारबो थायो गासिबो थायो माने
टेनसन गैया आरो माने ना टेनसन गैया होमबानिया एम टेक्न'लजि भइसनो गाबदों नामाब्रा माथो गुंग्राय गाबाखै आं सिखाराखैयानो आंबो हरबाय दे आब' नोंनो फुल वाट्स थेंक इउ दै ओरैनो सापर्ट खालामलाय गुड मर्निं दासो सिखारदो हैद आं सिखाराखैलायमोन आं सिखारथ'वाखै आंबो सिखाराखै एखेखा सिखारनोसै र' दसे थानानै आंहा दिनै माबानिबो दोंमोनलै मा होनो कनस्टेबोलनि पुलिसनि माबानि दोंमोन खारनोनो थांनाय जायासै हाय हेल' बाजै मा खबर गुड मर्निं टु इउ आरबि इउ डिड नट कानेक्ट अन मी आरबि नै कानेक्ट जादोंना जायाखैनो जारला मोजां माखाया जारला जाखो खोरोम सिखारगोन र' दसे थानानै एरा टु डन फिलिपिन्सनिखौ रोङालां माबा बुङो तामसाक सालामत प वेलकाम प थेंक्स आरबि थेंक्स प दे आगैमोन फ्रेन्ड जादो नै जोंहा खोरोममोन दोङो एन एस फंबाय दोङो लोगो जालायदो गासैबो आलक गेमिं मा खबर आसल आंनि खबरा मा बुंनो आरो नोंनि खबरा मा खबर मिस इउ एरा हाय गाइस नो खोरोमा हाय गाइस होनदों एन एस फंबाया बुंदों लाइमोन सापर्ट खालामनांगौनो जेबो नङा डिलिट खालामना मेसेजखौ आलक गेमिं आगै प्लिज सापर्ट खालामदो आलक गेमिंआ चेनेल गैया दै सापर्टबो खालामनाय नङा इयो एन एस फंबायमोन दङ दे खोरोममोन दोङो आलकआ मा खालामदों हे आलक गुड मर्निं मा खालामदोंलै आलक खोरोम लोगो खालामहरदो दे आंबो खालामगोन खोरोम नै आरबि आदाखौ लोगो खालामनांगोन नोंबो खालामगोन दे एन एस आगै मा दंखायो थेंक इउ दे अनदो आलक ओइ आलक नैखौ साबसक्राइब खालामनाय थां फरायदो ना मबाइल नायदो नों बेटा फरायदो ना मबाइल नायदो नोंखौ दा मा होनो खोन्थाना हरगोन र' जागोन सापर्ट खालामलाय गासिबो नोंखौ मा होनोसो खोन्थाना हरनो एगजाम दं नोंखौसो सोंदों आं नोंनियाबो एगजाम दं नामा ओमफ्राय नोंसा माबाया मा खालामदो खासेया एरा तामसाक सालामत थ' प्लिज खोरोम लोगो जादो एनएसआ बुंदो खोरोम लोगो जादोनो मा साबजेक्ट दोङो आलकनिया एगजामा दिनै
एरिया थांबाय नामा इयो? याल' मा जाखो कमेन्ट खालाम। खोरोम एनएस फंबायदो लोगो जादो। अन थेंक इउ बाकिया मा जाखो बाकिया? तामसाक सालामत प होननाया बोरो आलगाबो थांबाय नामा? सोरां एसटि आंखौ खालाम। सोरां एसटि आंनिखौ खालामबाय कमेन्ट खालामनो बाबाय मानो कमेन्ट खालामनो बाखोलै? खोरोम सापर्ट खालामबायनो सोरां बाजैया अननानै नोंबो बेक हर बेक होआखैबा जागोन आब' मालाय मोना नायखोमाबाय दोङोलै। अबाव दोङो नेट नांदो नोंनिया लाइमोन दिनि? हरबाय आं खोरोम आंनिखौबो हरदो फुल वाच हरबाय फुल वाच हरबायनो एन एस फंबाया खोरोमखौ अननानै खोनादो। हाय लाइमोन आगै दिपालि मोनखौ लिंहर दे आरो बेदा लोगोफोरखौ लिंहर। सोर सोर दोंमोन तुलुमनिमोनखौ नकल लिरबाय दं। मा नकल नोंसोरनि एगजामा जोबाखै दाबो? एगजामा जोबाखै नोंसोरनिया? जागोन आं सा लोंनो थांनि दे सा लोंनो थांनिनो जोंहा फैफिनगोन थेंकिउ दे। फैफिनबानो जाबाय आंबो दसे थाना थांगोन। लाइमोन ओइ बेक खालाम आं सापर्ट खालामबाय लाइमोना एगजाम दङ सापर्ट दखल लिरबाय दङनो लाइमोना सालायखो प्रिन्सिपालनो खिथाना नायगोन र' लाइक होबाय आं थेंकिउ खोरोम आगै बिके खालाम दै बेक खालाम दै नो खोरोमा बेक खालामबाय होनदोंमोन ना? नोंखौ प्रिन्सिपालनो खिन्थाना होगोन र' नाम्बार दंखायो आंनियाव ग्रुपाव स्क्रिनसट लानानै एगजाम दंब्ला मबाइल नायदों माथो बेक हरदो लाइमोन नै रा सोरां बाजैखौ जोंनो सापर्ट खालामना होदो बेक खालामना होनांगौ होननानै खालामना होदो अननानै लिरनायखौ दसे दोनथ'नानै दिनैबो दों नामा एगजामा खोन्थाहरदो खनसे अके जागोन सोरां आब' थेंकिउ फुल भिडिअ नायनानै खालाम आसोल साहा लोंबाय साहा लोङाखैलै आं आसोल आं माबाया मा होनो सिखाराखैयानो माबायावनो दोङो बिसिनायावनो दोङो नोंहा एगजाम थानाया मा? खाथियाव सोर सोर दङ आलक ना हारसिं? एगजाम गैलालै ओरैसो बुंदों मानोथो बुंनांगौ मानो मानो बेलाय खोन्थाहरनाय खनसे हरदो खोरोम बेक हरदो खोरोमआ साहा लोंनो थांथ'बाय दसे थाना फैफिनगोन।
आरो बे आदाया लोगोफोरखौ लिंहर दे। आलक मा होनो नोंसा आदाया मा खालामदों नोंसा आदाया? मा जाखो हंख्लदनोसैसो आं बाराबा खर खर नुनानै। सोरबा सोरबि बायनानै थांफिनबायलै। I am done support. Thank you, thank you. NS agak NS please check खालामनांगोन आंबो साहा लोंनोसैदे आदा दा फैफिन दे जेबो नङा थेंक इउ। नोंना दंखायो अ नंगौ नामा सोरना दंखायो सोरखौ बुंखो? आयै भिडिअ दायो नायगोन आं सोरांबाथाय जेबो सिन्था खालामनाङा आगै मा भिडिअ नाया क्रेजि आगै मा बुंनो होद आरबि गुमै गुड मर्निं आंहा दंखायो नोंना सोरां एसटि औ दंखायोनो आरबि आदाया थांबाय नामा कमेन्ट खालामब्रा सोरबा सोरबि नायखोमाना दङ कमेन्ट खालामाखै कमेन्ट खालाम। थेंक्स आगै आंनियावबो दंखायो थेंक्स। सोर सोर नायखोमादो देनाय खनसे स्र' कमेन्ट खालामलाय। लाइक दान थेंक इउ लाइक होनायनि थाखाय थेंक इउ। जेसिया बर' सिखारदो मा सेंग्रा मानसियानो उन्दुथाय आगै मा बुंनो आरो सेंग्रा बैसोआवनो उन्दुनाय मा बुंनो सिखारगोन आं माने नों माने मा नों माने सोर र' आगै आंबो एसे भिडिअ नायनि र' आं दसे थाना थांखानोसै दसे थाबाव दसे
गुमैया दंना गैया खनसे खोन्थाहरदो। आंबो दा नायगोन भिडिअ नायना होनांगोन नायगोन सिन्था खालामना आंबो नायगोन। लाइमोन आगै प्लिज बेक लाइमोन ओइ लाइमोन बेक खालामना होदो नै सोरां एसडिखो। मा जाखो? साब्रै खालामबाय गैया माथो। साब्रै खालामबाय गैया माथो होनो। सासेबो जेबो नङा भिडिअ नायबाय थाबानो फैगोन बेफोर। ब्र आं दोनथ'नोसै हो दोनथ'नो मोना र' दसे थाबाव। आंबो दोनखानोसै ब्रा दसे थाबाव। मानसिफोरा सिखारजोब्बाय खोनालै। दे आंबो सिखारनोसै। आंबो सिखारनोसै। र' दे आगै नोंबो सिखारदो दे। थेंक इउ गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ। खालामबायनो सोरांखौ खालामबायनो। खबरा दाथ' बुंनो हाला दा मोनासो बुंनो हासिगोन खबरखौ। ओरैनो दासान्दि मोजां। थेंक इउ स' माच लाइमोन आगै थेंक इउ। दे आंबो थांथ'बाय आं माबाखौ बोखारलांनि। दोनबाय नामा फंबाय? खालामबाय दे सोरां एसडि दायो लाइभ होफैगोन आं। थेंक इउ। अननो दासो जोंना आरडियानो अन। खालामबाय दे सोरां एसडि खालामबाय दे। गुमै मा खबर? गुमैनि खबरा मा दिनै? दोनबाय नामा फंबाय दोननोसै आंबो। बिबोनांखौ नायनो बायो नामा? सोंहरलाय मोजाङै। बाय आगै थेंक इउ टेक केयार टेक केयार। सोर सोर थांखो माने सब थांबायलै। आं हारसिंल'सै नोंबो हारसिंल'सै।
आंबो थांनोसै। दे थाथ'दो होमबा न' खोरोम। दायो फैफिनगोन मोनायाव हरसे लाइभ फैबावगोन मोनायाव। थेंक इउ फैफिननायनि थाखाय। दोनथ'बाय न'।